चिरां जिल्ला सिंनि नैबे रौमारि हालामनि आइ दैमा सेराव अदेबानि हाग्रामा दालाङावहाय आइ रिभार निउ इयार फेस्टिभेल खुंनो थाखाय नोंथांमोना थियारि खालामगासिनो दं। थारैनो मा मा इभेन्टखौ लानानै आरो माब्लानिफ्राय माब्लासिम बे फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय थियारि नोंथांमोना माफोर नायगोन? गिबियावनो आङो आइ रिभार निउ इयार फेस्टिभेल कमिटिनि जानानै रायजो राजानिसिम गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। जोंहा बेवहाय माने गोबांथा बेबादि माने नैबे दा जि उत्सब फेस्टिभेल बेवहाय बिदिनो थागोन हर्स राइड आरो एलिफेन्ट साफारि प्लास गोबां रोखोमनि गथ' गथाय बिदि उन्दैफोरनि माने खेला दुला गेलेनाय आरिनाय बेफोर थागोन आरो लोगोसे बिदिनो जोंना रेस्टुरेन्टफोर थागोन प्लास एक्जिबिसन बिदि एक्सप' बेफोर थागोन आरो प्लास प्लास आरो बडि बिल्डिं फेशन श' बेफोर थागोन बेनोसै। लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि कालचार श' आरो मोसानाय मुसुरनाय बेफोर थाजोबगोन जोंनि नैबे आइ रिभार निउ इयार फेस्टिभेलाव। दा नोंथांमोना गोजोननाय लानो हागोन बेनोसै आरो। बे गोबां माने हारिफोरनि गुबुन गुबुन माने फुड आइटेम ट्रेडिसनेल फुड बेफोर थागोन जोंनियाव बिदिनो बेम्बु सुट माबा माबि रुनाय आइटेमबो थागोन बेफोरबायदि आरो जानाय लोंनायखौ माने आमास लानो हागोन आरो नोंथांमोना बेनोसै। माबे खालारनिफ्राय माबेसिम जागोन? ओरैनोथ' जोंना 27 डिसेम्बरनिफ्राय 7 जानुवारिसिम नैबे जोंनि फेस्टिभेला सोलिगोन आरो एसेनोसै। হয়, আমি আই রিভার নিউ ইয়ার ফেষ্টিভেল এট দৈজিং ফেষ্টিভেল ভেনিউত আমি এবাৰ অৰ্গেনাইজ কৰিব গৈ আছোঁ। ইয়াতে আৰু আমাৰ লোকেলৰ কনচেপ্ট লৈ গতিকে ইয়াতে আমাৰ বহুত বিভিন্ন ফান আৰু এণ্টাৰটেইনমেণ্টৰ কাৰণে মানে অৰ্গেনাইজ কৰা হৈছে আৰু বহুত কিছুমান পোৱালি আৰু বাচ্চাকেইটাক কনচেপ্টত লৈ যে মাইণ্ডটো ফ্ৰেছ কৰিবৰ কাৰণে হয় এইটো। আৰু ইয়াতে পিকনিক স্পটো আছে আৰু ভাল ভাল বেণ্ডছ নিমন্ত্ৰণ কৰা হৈছে। বেণ্ড ফ্ৰম কলকাতা, দাৰ্জিলিং, গুৱাহাটী কমপ্লিটলি সব কালচাৰক মানে আমি ট্ৰেডিশ্যনেল লৈ মানে এইটো 2026 এতিয়া মানে এটা ভাল শুভেচ্ছা দি মানে নিমন্ত্ৰণ কৰিব গৈ আছোঁ। আৰু আমাৰ ইয়াতে আই ৰিভাৰ নিউ ইয়াৰ ফেষ্টিভেলৰ চেয়াৰমেন বেইজিং দৈমাৰীক নেতৃত্বত লৈ কাম কৰিব গৈ আছোঁ। কালচাৰেল অনুষ্ঠানৰ বাহিৰে কি কি ইভেণ্ট থাকিব? এলিফেণ্ট ৰাইডছ হ'ব, বডি বিল্ডিং, ফেশ্বন শ্ব', হৰ্চ ৰাইড। কিমান তাৰিখলৈকে হ'ব? 27 পৰা 7 তাৰিখলৈকে। 27 ডিচেম্বৰ টু 7 জানুৱাৰী।